होननानैथ' जोङो दा बुंब्लाबो आसलथे एकर्डआथ' 20 एकर्डसोमोन आरो 20 एकर्डआबो जानो गोनांमोन गुबैयै NDP-नि जोंसो मानोना NDP-नि जोंहा जाय मावथि बिथांमोना more than 34 years बिसोर हाग्रा बंग्रा थानानै जाथिनि थाखाय दावहा नांनानै फैनानै सिजफोराव थाफैबाय सिजफोराव थासेयावबो बिसोरनो जि थानायनि जानायनि थाखाय जायगा होदोंमोन that is designated camp बे designated campआवहाय थानो होदोंब्लाबो थानायनि गद गैया जानायनि गद गैया खुनु सिकिउरिटि गैया दा बिसोर ओरैबायदि अबस्था दङमोन जे मा खालामगोन मा खालामा बिराद अबस्था गाज्रि अबस्थायाव दङ आरो माखासेयाथ' दासिमबो जेलावनो दङ रन्जन दैमारि बिथांखौ लानानैहाय माखासेफ्रा दासिमबो जेलावनो दङ सुक्ति जाखांनायनि उनावब्लाबो थ' बे समाव सुक्ति बा एग्रिमेन्ट बा गोरोबथाया गोनांसिन जादोंमोन बांसिनै NDP-नि थाखायसो आरो बेनिखायनो बेखौहाय बुंदोंमोन जे पिस एग्रिमेन्ट बिसोरखौ जाहाथे गुबुन हारि बा गुबुन मानसिफोर बायदियैनो उदां अख्रां सिङाव फैनानै बिसोरबो रंजाथों गेलेथों न'खराव थानानै बिसि फिसा गथ' गथायजों बिदा फंबायफोरजों ज' अनलायनाय संसार जानायनि सुबिदाखौ मोन्थों बे हिसाबैसो बे एग्रिमेन्टमोन खिन्थु गेजेरावहाय बारस'नानै एबसुआ बिनि एडभान्टेजखौ लाहैबाय बिसोरनि बाथ्रा गैयामोन एबसुआथ' खुनु सान्तिनि बाथ्रा गैयामोन बिसोर असान्ति खालामाखै रावनिबो बिसोर फरायसासो जुदि असान्ति जादोंमोनब्ला NDP-नि दावहानि आन्दलन समावहाय एसे जादोंमोन असान्तिया हाथियारखौ लानानैहाय दाबफादोंमोन जायगायावहाय बमा बारुद सिगि सग्ल बे जादोंमोन आरो बेखायनो बे असान्ति मोनसे जादोंमोन बेखायनो सान्ति बा पिस एकर्डआ गोनांथि दङमोन खिन्थु एबसुआथ' बिदि रावखौ सिगि सग्ल खालामाखै बिसोरना हाथियारबो गैया आरो बिसोर फरायसासो गथिखे बिसोरनि थाखाय बे पिस एकर्डआ नङामोन जानाङामोन दा जेखिजाया जालांबाय जानायनि उनावहाय दा मा नुबाय जि जाबाय बहायबो जे एकर्डखौ खालामबाय बर' समाजखौ नागारनानै खालामनाय जाबाय फरायसाफोर थाबाय ओमफ्राय NDP-नि मोनब्रै हानजा बिसोर लोगो जानानै सावरायहैबाय बेवहाय थुनलाइ आफादबो गैया बर'नि गोरों गोरा समाजबो गैया बेहाय आबोबबो गैया आथोबबो गैया बा आबादारि आफाद हारिमु आफाद समाजनि बे गासैखौ नागारनानैहाय गावसोर गोजा थानानैहाय बेखौ खालामहैबाय थ' बेखौ समाजखौ नागारनानै खालामहैनायाव हाखु दाखु खालामहैनायावहाय बे मानसिफोर सन्देह जादों मानो थाखाय एथ' हाखु दाखु खालामखो बिसोरलाय मा दं जाहा नालाय आरो जाबायबो जाबाय ओरैबायदि गोरोन्थि गोनां जाबाय जे पावार माखासेखौनो गारना फैजोब्बाय BTC-आव आगोलाव जिखिनि पावार दङमोन बे पावार माखासेखौ गारना फैजोब्बाय जेरैहाय आगोलावहाय BTC-नि चिफखौ जों बुङोमोन चिफ अफ BTC एबा चिफ अफ बड'लेण्ड दा जाना फैबाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स जाना फैबाय बेनिफ्राय जायबो एडमिनिस्ट्रेटिभ हेड बेमोन जोंहा प्रिन्सिपाल सेक्रेटारि खालामबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामना फैबाय ओमफ्रायहाय जोंनाव जाय चिफ BTC-नि चिफ आरो डेपुटि चिफ बिसोर अट'मेटिकेलि मामोन केबिनेट रेंकनि साफा मन्थ्रि बायदि जायनि थाखाय बिसोरो भारतनि नेसनेल फ्लेग 15 आगस्ट 26 जानुवारियावहाय अट'मेटिक बिसोरो फ्लेग बिरहोनो हायोमोन बे अधिकारा बिसोर दङ राइटआ दङ बिनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ आलादायै पावार होफिनलायनाय बाथ्रा गैया बे अट'मेटिक खामोन दा मा जाबाय चिफनोल' आसाम गभर्नमेन्टआ पावारखौ होनानै होबाय ओमफ्रायहाय डेपुटि चिफआ बे पावारा गैलिया दा पावारा खमायबाय ओमफ्राय जि 40टा पावार हरदोंमोन आगोलनि BTC-नो 40टा पावार बे 40टा पावाराबो मा जाबाय 16टा पावारखौनो हरफिनजोब्बाय मा थाखो BTC-आवलाय पावारालाय
ओमफ्रायहाय मोनसे बिराद गिदिर खामानि मावनाय बायदि मोनदोंमोन बे जाबाय दुलाराय बिटिसिखौनो जोङो 60 समष्टियाव जोङो रानसिगोन आरो बे 60 समष्टिनिफ्राय 60 MCLA इलेक्सनाव इलेक्टेड जाना फैगोन आरो बिसोरो बिटिसि सामलायसिगोन बियोमोन थ' बेथ' बिराद मोजांमोन नर्मेलिबो जायो गुबुन गुबुनावबो जायो खिन्थु जोंना मा खालामबाय मोनसे आरोबाव ओरैबायदि गिदिर जिनिस लाफादेरबावबाय जे 60आ जासिगोन थिगैनो किन्तु जेनेरेलि ट्राइबेलफोरनो जि पार्सेन्टेज रिजार्भेसन होयो बे रिजार्भेसना एखेयैनो थागोन अर्थात जोङो मा रिजार्भेसन मोनो 10% मोनो साख्रियावबो 10% मोनो एडमिसनावबो 10% मोनो बा जेरावबो जों 10% मोनो दा 10% जों मोननांगौ जायोब्ला बेवहाय दा मा जासिगोन आउट अफ 60 जोंनि MCLA बा ट्राइबेलफोरा 10 समाजाव देरहाना फैयोब्ला बे 10 जन MCLA जों बिटिसिखौ सामलायनो हागोन नामा बिटिसिखौ ट्राइबेलफोरा बिराद असम्भब ओरै 50थायानो 50 बिसोर हाहैजोब्बाय दा 50आ बिसोर जायोब्ला मेजरिटिया बिसोर जाहैसिगोन दा मेजरिटिया बिसोर जाहैयोब्ला अट'मेटिकलि बिटिसि गभर्नमेन्टआ सोलिजासिगोन नन ट्राइबेलनि बेफोर बाथ्रा माखासेखौ क्लियारलि बिसोर बुजिस'वाखिसै ना माखासे ना बुजिनानैबो लाना फैखो बे रोखोम हमनो हायाखिसै ड्राफ्टिंखौ खालामदों आसाम गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माखासे अफिसार माखासेया आरो बे अफिसार माखासेजों बिसोर बुजायनानै होदोंमोन जायनि थाखाय मा जादोंमोन NDFBनि मोननै ग्रुपआ जेला मिथिबाय सहियाव ओंखारबोदोंमोन ओमफ्रायहाय उनाव बुजाय मेले लांफिननानैहाय जे जाबाय जों लांग्रोनि उनाव जों नायसिगोन बे रोखोम लाबोबाय बे जानानै फैयो बे रोखोमैनो दा जोंहा समस्यायाव गोग्लैबाय आरो मोनसे जाबाय गामि दानख'नाय सिमा बानाय सिमाखौ मा होनबाय जे बिटिसिनि जि सिमा दानि सिमा बे सिमाजों नन बिटिसिनि जि सिमा बे बाउन्डारि नांजाबनाय बे नांजाबनाय गामि माखासे जायगा जुदि बेहाय ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ 50नि बाराब्ला बियो हाबगोन बिटिसियाव आरो ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ 50नि खमब्ला बियो ओंखारलांगोन आरो बेखौ नायोब्ला जों नुखाजोबखाथारबाय जोंनि सालायकाटि थार्मेल प्रजेक्टआ बे बर'आनो गैया खोब खम पार्सेन्ट दङ 10 कि 20%नि बारा जाया BRPLआ बङाइगावनि BRPLआ बेबो बे रोखोम 20%नि बारा जाया बिजनि टाउनाबो जाया बासुगाव टाउनाबो जाया बिटिसिआव मोननैल' इन्डास्ट्रि दङ जोंहा बे मोननै इन्डास्ट्रियाव सालायकाटि थार्मेल प्रजेक्ट आरो BRPLनि बे अइल रिफाइनारि बे मोननैबो जुदि थाङोब्ला इन्डास्ट्रिया बिटिसिआव मा थाबावगोन बेखौ लाना जों जेला रायलायनांगौ बुंबाय जे नङा जे जालांबाय दासिमबो सम दङ दे जों बयबो सावरायलायनि ज' जोङो बाथ्राखौ बुजिलायनि दरखार जायोब्ला जों बेखौ रिभिउ खालामफिननायनि थाखाय डिमान्ड होनि दा सहि होग्रा मानसिफोराथ' बेखौ बुंफिननो हालिया जे नोंसोर मा नुनानैथ' सहि होलामोन नोंसोर मा नायाखै मोजाङैले नोंसोर लेखा फरा रोङि नङा जाम्बा मानसि नङा अब्ला जों बुंबाय जे नंगौ जे नोंसोर बुंनांला जों सिगांनांला नोंसोर उनाव था जों सिगांगोन जों सापर्ट हो खामानिया जानांगौ जाथिनि गतिके नोंसोर उनाव था जों सिगांगोन खिन्थु जों मावगोन ज'यैनो आरो जोंनि जि माखासे गोरोन्थि थालांनाय बेखौ सोदांफिनगोन ओमफ्राय जाबाय जोंहा गहपुरनि बाथ्राया गहपुर धेमाजि अर्थात बिश्वनाथ सारियालि आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाथ्राया बेबो बाथ्रा दङ जे नांजाबनाय जानांगौ बिटिसिजों नन बिटिसिजों नांजाबनाय जानांगौ आरो नांजाबनायावबो बे पार्सेन्टनि बाथ्रा फैदों दा बै सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिसिजों बा आगोलनि बिटिएडिजों नांजाबनाय नङा गेजेराव माखासे गामि दङ बालागाव बालापारा ओमफ्रायहाय थेलामारा बे माखासे गामि दङ बे गामि माखासे सब नन बड' गोजा हारसाफोर गोजा नांजाबाखै बेखौ बारनानै बै बारनानैथ' लोगो जाहैनो हाया
दा बिसोर आपत्ति खालामफानो साहाबिखा आरो बेखायनो बे जाया असम्भब बाथ्रा थेवब्लाबो मानो बुंगासिनो दङ जे सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ सारियालिया हाबगोन बिटिआरआव बोरै हाबगोन अंखआ मा फर्मुलाया मा जोंनोबो खोन्था जोंबो नाजागोन ना ज'ज'यैनो जि जाबाथ' मोजाङानो जोंनो गाज्रि होना हाबनांगौसो जोंनि गेजेराव खिन्थु बे जिनिसा दाबो क्लियार नङा आरो बिसोरबो बेसादाफोर नेनानै दङ जागोन होननानैहाय कारण जिहेतु बुजायना दोनदों आरो बिसोरना मोनसे मा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेनलांनाय बे फरायसा आफादा माब्लाबा नंखाय बुङा बे फोथायनाया बिसोरनाव दङ खिन्थु दानि आबसुनि दैदेनगिरियाथ' उपेन्द्रनाथ ब्रह्म नङा दानि समावथ' बै उपेन्द्रनाथ ब्रह्म सम नङा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ न'खरा ओरैबायदि अबस्थामोन जानो लोंनो गैया न' बाङाव गिजि गब्लं बोराय बुरै न'खराव इनकाम सर्स जेबो गैया साख्रि मोनगोदान गावहा साख्रि मोनगोदान माने सेल टेक्स इन्सपेक्टर हिसाबै साख्रि मोनगोदान बे साख्रिखौबो गारनानै बियो मा खालामबाय न'खरखौ मदद होआलासिनो जातिनि थाखायसो ओंखारबोदोंमोन जातिनि थाखाय ओंखारबोदोंमोन बियो अथच बे समावहाय बियो दरखार दंमोन न'खरखौ नायनाय बिमा बिफाखौ नायनाय अबस्था गैयै न' बां गैयै गिजि गब्लं न' खिन्थु बे न'खौ देरसिन होनो हालासिनो जाथिखौ देरसिन होनानै ओंखारबोनानै बियो दैदेनगिरि हिसाबै बिबान लाफैदोंमोन खिन्थु दानिफ्रा मा खालामदों दानिफ्राथ' रावबो साख्रि गारनानै ओंखारबोआखै ओंखारबोनायबो नङा बेखायनो दानिफ्रा ओरैसो बुंनो सानो जे गोदोनि समा गैलालै भाई बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समा गैला उपेन्द्रनाथ ब्रह्मबो गैलिया दानि जुगा सोलायबाय दानि जुगाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खुनु बाथ्रा सोलिया उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो खाथिया गोदान जुगजों गोदान नियमजों खारलांसिगोन गतिके जाय जेरैहाय हायो सिगां बेनो जाबाय दानि थासारि बे बाथ्राखौ दासिमबो हयथ' बिथांमोना बुजिनो हायाखै धेमाजि गहपुरनि मानसि माखासेया जेब्ला बुजिगोन बिसोर गोसो बायगोन आरो बारे बारे बुंगासिनो दङ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो जे माब्लाबाबो बिश्वनाथ सारियालि आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि गामिया बिटिआरआव हाबा बे बाथ्राखौ गले गले बुंगासिनो दङ दाबो बुंगासिनो दङ थेवब्लाबो मानो मानसि माखासेया बुजिनो नाजायाखै मा जादुजों बिसोर बोनजानानै दङ बे जोंनि थाखाय बुजिनो गोब्राब नोंथाङा बर' साहित्य सभानि मोनसे समाव वार्किं प्रेसिडेन्ट वर्किं नङा भाइस प्रेसिडेन्ट नोंथांखौ थांनाय बर' साहित्य सभायाव एरखुनाय जादों बिनि जाहोनखौ एसे फोरमायदोंमोन बर' साहित्य सभायाव आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय पिआइएल जेला माबा जाबाय पिआइएल होनो गोनां जाबाय जे बे गामि माखासेखौहाय जोङो जुदि बासायनांगौब्ला रैखा खालामनांगौब्ला बिटिआरखौ जों बिटिसिजों बासायनांगौब्ला पिआइएल होआबा जोंहा जेबो उपाय गैलिया बेखौ जों मोनदांनानैहाय पिआइएल ओंखारबाय ओमफ्राय जिहेतु आङो बर' साहित्य सभानि भाइस प्रेसिडेन्ट बेखायनो आङो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै नङा बे मोनसे बेलेग संगठन जिहेतु ओंखायनो आङो इन्डिभिजुवेलि आंनि मोनदांनायखिनिखौ लानानै आङो पिआइएलआव सहि होफादों जाहाथे बर' रायजोआ रैखा मोनो आरो बे उद्देশ্যआव आं सहिबो होदोंमोन ओमफ्राय आपत्तिया खिन्थु साहित्य सभायाव फैयाखै आपत्तिया फैबाय एबसुनिफ्रायसो एबसुआ होनबाय बियो पिआइएलआव सहि होदों बेखौ दोननो मोना साहित्य सभायाव ओमफ्राय आं होनबाय बेलाय बोरै जाखो साहित्य सभानि सोरबा मेम्बाराव जों आपत्ति खालामबा बेलेग बाथ्रामोन बा साहित्य सभानि सोरबा मेम्बाराव एक्जिकिउटिभ बडियानो जा डिस्ट्रिक्ट बडियानो जा सोरबा बुङोब्ला बेलेग बाथ्रामोन एबसुआथ' साहित्य सभा नङा नोंथांखौ एरख'नायाव पलिटिकेल षड़यन्त्र दं होनना सानो पलिटिकेल षड़यन्त्रआथ' थाखागोन साहाबिक खोथा आरो मेनलि आंनि मोनदांनायाव बे आरो नङाबो जानो हागौ दे आङो रोखायै बुंनो लुबैयाखै आंनि मोनदांनाय साननायसो आरो कारण फैगौ 2023आवहाय
साहित्य सभानि माबा दङ टार्मिनेटिं सेसन दङ गोदान बडि बानायगोन आरो गोदान बडियावहाय गावसोरहा हयथ' सोरखौबा टारगेट दङ लाबोनायनि आफादगिरि हिसाबै गतिके आफादगिरि लाबोनायाव जाहाथे आं हेंथा जानो हाया लामाखौ क्लियार खालामनो थाखायबो खालामनो हागौ बे आं साननायसो दै नङाबो जानो हागौ आं गावखौनो एसेबां माने बिराद गिदिर पण्डित सानना लायाखै जे आं होबथानो हागोन होननानैहाय खिन्थु बे जानो हागौ होनना आं सानदों आरो इन दि मिन टाइम मोनसे बाथ्राबो जों मिथिखागौ जेला जोंहा कामेस्वर ब्रह्म सारा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गायसनजादोंमोन 6 मायाव बे समावहाय गावग्लुंनाय जादोंमोन एकदम सिलाइ गावग्लुंलायनाय बम गावग्लुंनाय जादोंमोन माने बे समावहाय हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्ट आरो हाग्रामा गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट होदोंमोन कामेस्वर ब्रह्म सारखौ डक्टर कामेस्वर ब्रह्म सारखौ आरो बिनि एगेन्स्टैहाय एबसुआ प्रप'जेल होदोंमोन बै समनि क'क्राझार कलेजनि प्रफेसार सुरत नार्जारी सारखौ गतिके सुरत नार्जारी सारखौ लागोन ना कामेस्वर ब्रह्म सारखौ लागोन बेयो मोनसे बिराद डिबेट जादोंमोन आरो थाङै थाङै हुलुस्थुल जाबाय गावग्लुं जालायबाय ओमफ्राय कामेस्वर ब्रह्म सारखौ होनाय जाबाय दा देग्लाय जिहेतु हाग्रामानि सरकार गैलिया गतिके बै समाव बिसोर जेननांनाय कामेस्वर ब्रह्मखौ सोलायनानै सुरत नार्जारी सारखौ होनो लुबैनाय दङमोन बे लुबैनाया जाफुवाखैमोन बे जाफुयैखौहाय बे खिथायखौ सुफुंनो हागोन साननाय दङ आरो एबार जेरै गावसोरनि गभर्नमेन्ट फैबाय नालाय एबार जों हागोन जेरैखि जाया गतिके बे आसाजोंबो हयथ' मावनो हागौ बेसेबां सत्य आं बुङा दै नङाबो जानो हागौ खिन्थु साननायसो आरो बेयो सन्देहसो दिनै बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बड' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टर मोनबोबाय होननानै फोसावदोंमोन नाथाय जों दिनैसिम आबुङै जाफुंनाय बा मावफुंसारनायखौ नुनो मोनाखै सेपारेट डाइरेक्टराबो मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि जालांदों आं गावनोबो आगोलाव बारे बारे आपत्ति खालामदोंमोन खारन जोंहा बर' मिडियामनिल' नङा बिटिसिआव जोंहा सेपारेट डाइरेक्टर दंखायो आरो बे डाइरेक्टरा आप टु डिग्री कलेजनि सिम पावार दङ आरो 3rd ग्रेडसिम साख्रि होनो हानाय पावार दंखायोमोन आरो बेखौनो जों सानदोंमोन जे बिटिसिनि जाय डाइरेक्टर बेखौनो जोङो पावार बांहोनानैहाय नन बिटिसिआव थानाय जे बर' मिडियाम स्कुलफोर दङ बेखौबो हानहरनो हागोन नामा जों बेखौसो सानदोंमोन बिटिसिनि डाइरेक्टरा एसेबां पावारफुल बियो खालि बर' मिडियामल' नङामोन बिटिसिनि सिङाव जेसेबां दङ बे इंलिस मिडियामानो जा हिन्दी मिडियामानो जा असमिया मिडियामानो जा बांला मिडियामानो जा गासिबो मिडियामखौनो बियो गावनि कन्ट्रलाव लाखिजोबोमोन बियो सामलायजोबोमोन एसेबां पावारफुल खिन्थु एसेबां पावारफुल डाइरेक्टरेट थासेयावबो खालि बर' मिडियामनि थाखायल' जों खालामनो थांनायावहाय मा जाबाय आसाम गभर्नमेन्टआ बर' मिडियामखौल' होआलासिनो बर' एन्ड आदार ट्राइबेलखौ लाफाजोब्बाय दा आदार ट्राइबेलफोरा मा बिसोरथ' दासिमबो प्राइमारि लेभेलावनो गैबावा बबेबा ससे पार्टआव हाबबावाखै प्राइमारियावनो खिन्थु जोंनिया अलरेडि इउनिभार्सिटियाव हाबखानायखा जोङो इउनिभार्सिटियाव हाबखानायखा 8 सिटआव हाबखानाय मोनसे लेंगुवेज साहित्य एकाडेमिजों गनायजानाय मोनसे लेंगुवेज बे लेंगुवेजजों लिरनानै जोङो साहित्य एकाडेमि बान्थाबो मोननो हानाय लेंगुवेज बियो नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डियाजों गनायजानाय मोनसे लेंगुवेज एथ' गोजौ लेभेलनि लेंगुवेजखौ बै एलपि स्कुलावबो हाबै मोनसे ट्राइबेल लेंगुवेजजों सरफा जुदा हैनानैहाय जोंनि मान मर्यादा बांहोखोना खमायखो बेल' जायाखिसै आरो पावारखौबो बांबाय एलिमेन्टारिनि डाइरेक्टरसो हगारना होबाय जोंथ' एलिमेन्टारि डाइरेक्टर हाबजोबाना जों हायार इडुकेसन इउनिभार्सिटिसिम बर' रावजोंहाय थेसिस लिरनानै डक्टरेट मोननो हालायनाय जों राव थ' बेबायदि रावखौहाय बेखम खालामनायाव माब्लाबा मोजां जायाखै आरो लोगोसेयैनो एस'सियेट लेंगुवेज होननाय बाथ्रायाबो असमिया लेंगुवेजजों बर' लेंगुवेजजों एखे स्टेटासनि लेंगुवेज इउनिभार्सिटियाव असमियानि जि स्थान जायगा बर'आबो एखे स्टेटास बर' बांला हिन्दी इंलिस एखे स्टेटासनि लेंगुवेज
गासिबोआनो इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट दं आलादा आलादा गासिबोआनो MA डिग्री होनो हायो गासिबोआनो HSC हाबनाय गासिबोआनो थेसिस लिरना डक्टरेट मोननो हानाय लेंगुवेज थ' बेबायदि लेंगुवेज मोनसेखौहाय सोरनिबा लेंगुवेजनिख्रुइ इनफेरियर दिन्थिनानैहाय जोङो एस'सियेट जानाया बेथ' थिग जायाखै जों जानांगौमोन वान अफ द स्टेट लेंगुवेजेस अफ आसाम आसामनि स्टेट लेंगुवेजफोरनि गेजेराव जोंनाबो मोनसे बेखौ जों लुबैयो आरो दाबो जों बेखौ डिमान्ड होयो जे बर'आ आसामनि मोनसे स्टेट लेंगुवेज जानांगौ वान अफ द स्टेट लेंगुवेजेस ओमफ्रायहाय BTC आवथ' बियो फार्स्ट लेंगुवेज जानांगौ आसामाव जे फार्स्ट लेंगुवेजआ एसामिस BTC आव फार्स्ट लेंगुवेजआ बर' सेकेन्ड लेंगुवेज एसामिस थार्ड लेंगुवेज इंलिश दा सेकेन्ड लेंगुवेज एसामिस होनोना इंलिश होनो बे बेलेग बाथ्रा खिन्थु फार्स्ट लेंगुवेजआ बर' बे जानांगौ खिन्थु दा मा खालामना लादों आसाम गभर्नमेन्टआ जिहेतु BTC आसामनि सिङावहाय बेखायनो एसामिस लेंगुवेजआ BTC आवबो फार्स्ट लेंगुवेज जानांगौ आंथ' बे समावनो लोगो लोगो रियेक्ट खालामनांगौ पेपारावबो लिरबावो आङो जे comprehensive and final solution to the problems of to the demands of Bodo बे होननायानो माने बिटिआरआनो जोंनि फाइनाल सलिउसनसै आरो जोंनो सेपारेट नांलिया होननाय जाबाय डाइरेक्ट बुङाखैबो मिनिङा बेनो दा जुदि बेनो जायोब्ला होमब्ला माब्लाबाबो जोङो उदां जानो हालिया आरो आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो डिक्टेसनावनो जों सोलिबाय थानांसिगोन बेखायनो आंनि साननाया ओरैसै दा जे जोङो जुदि बै समनि एसेबां मानसिफोरनि लेंग्रा लेंग्रि जानांनाय कत' मानसि थैलांबाय कत' मानसि जिउ बावलांबाय उपेन ब्रह्म थैलांबाय गारला बाथा थैलांबाय सोमलामोन थैलांबाय बे बड'लेण्ड डिमान्ड खालामनानै गथे बिसोरनि आत्माया जिउमाया सान्तिथ' मोननाय नङा मालाबाबो गथे जोंनि खामानिया जानांगोन जे जोङो बिसोरनि बे सिमांखौ जों जाफुंहोनायनि थाखाय लामा लानांगोन आरो बेखौ मावनो थांनायावहाय सानसे साननैनि बाथ्रा नङा बियो दिनैनि जोङो डिमान्ड होगोन गाबोननो मोनगोन बे नङा असम्भब बिनि थाखाय जोङो लागातार आन्दलन खालामफिननांगोन सोमावसारफिननांगोन आरो सोमावसारनाय टेकनिकआ सोलायनांसिगोन गोदोनि बायदि जोङो फालो फालो लामा होसिगौ आन्दलन खालाम जों मोननाय नंला मानसि आरो बे थिगबो नंलिया कारण दा बहुत एडभान्स जाबाय गोदो जोंनि जमाया जानांगोन आन्दलना इन्टेलेक्सुवेल आन्दलन पलिटिकेल आन्दलन खिन्थु मास मुभमेन्टजों नङा रायजोफोरखौ आरोबाव राजा लामायाव दिहुननानै बुग्लुं बुसि खालामहोजानो जों लुबैया बे थिग नङा CRPजों बुग्लुं जानाय आबाद मावनाय आबादखौ बन्द खालामनानै ओंखारबोनाय बे सम नंलिया बे टेकनिकआ सोलायनांगौ खिन्थु आन्दलना जानांगौ आंनि मिथिनायावहाय एकर्ड बायदियै आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बुंबाय थानायखौ नायनानैहाय बे बिटिआर माब्लाबा हाबनाय नङा बिनि आरो अलरेडि डिसि माखासेनो अर्डार हरखाजोब्बायमोन दा थाबथानानै दंथ'यो अर्डारा बेनोमोन जे बे माखासेखौहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव लांनांसिगौ होननानै अर्डार हरखाजोब्बायमोन आरो प्रिपेयारबो खालामखाजोब्बायमोन गामि माखासेखौ साबमिसननो बाखि दंसैमोन बेखौ नायोब्ला आंथ' नुहुरो आंनि मोनदांनायाव बियो माब्लाबाबो बिटिआरआव हाबनाय नङा निस्सय दा अलरेडि मोनसे कमिसन सिगाङाव दंखायोमोन BNCआ बै समावहाय पलिटिकेलि मुभ खालामदोंमोन ओमफ्राय मेम'रेन्डाम हैदोंमोन दिल्लीयाव आरो बिनि थाखाय वान मेन कमिसनबो बानायबायमोन बिसोरो फैबायमोनबो क'क्राझारसिम खिन्थु बै समावहाय दानि जि बिटिआर सुक्ति खालामग्राफोर बिसोरो सोरनि सुन्द्रायनायाव ना मायाव मिथिलिया बिसोर फैनो होआखै होबथादों खिन्थु बे जानायमोनब्ला बै समावनो हयथ' सेपारेट स्टेट नंद्रायाब्लाबो अट'नमास स्टेटआ जासिगौमोन खिन्थु बेखौ जों मोननो हायाखिसै थाबथाबाय आरो बेहाय रोखा दंखायोमोन जे जोंनि डिमान्डआ एकदम संकसनिफ्राय सदियासिमखा आरो दा जे BTC दंमोन आगोलावबो बे BTCआवबो जे 95 गामि हाबबावनांगौ दंबावोमोन BTC सुक्ति मथे बे सुक्तियावबो बे 95 खान गामि हाबनांगौआवहाय गहपुर धेमाजिनि दंखाजोबखायोमोन गतिके जोंनि आन्दलन जानांगौमोन एक्सुवेलि जे
BTCनि आवगायनि 3079 गामिजों आरो हाबबावनांगौ जे 95 गामि बेखौ इमिडियेट सोनानै जोंनो फुल फ्लेजेड BTC होनांगौ होननानै डिमान्ड खालामब्ला दालागै जोङो धेमाजि गहपुर गासिबो हाबजोबसिगौमोन। बर' रायजो राजा माखासेया दा गोनो गोथो जाना दङ। सोरखौ फोथायगोन सोरखौ फोथाया। गुबैयै आवगायनि जायफोर दैदेनगिरिफोर सोमावसारनायफोर बिसोरहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जि मोनसे फोथायनाय दङमोन आरो बे एबसुनि सायाव फोथायनाय। एबसु माने उपेन्द्रनाथ ब्रह्म बेबायदि साननाय दङमोन आरो दाबो बे साननाया दङ आरो बेखायनो बे साननायजोंनो बे गोनो गोथोआ दङ आरो बे जिनिसखौ जोङो दा बुंनो हानांसिगौमोन जे गोदोनि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गैलिया दा गोदान बेलेग जाबाय समा सोलायजोब्बाय गतिके जों गोदान समजों सोलायनांगौबा मावनांगौबा जों सोलायनांसिगोन। गतिके जोङो बाथ्रा माखासेखौहाय बांद्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनाय बायदियै मेगन मोसेबनानै लाजोबजाथाव नंलिया। जोङो बयबो सानलायनांसिगौ बुजिनांसिगौ ओमफ्राय गावनो गाव साननाय जों सिगांबावनांसिगौ आरो खौसेयैहाय जोङो सोमावसारनांगौ। थांखिया जानांगौ जोंहा संकसनिफ्राय सदियासिम आलादा रायजो मोनो ना आवगायनि BTCखौनो मर पावारफुल खालामनानै जोंनो होयो बेनि मोनसे जानांगौ।